बिजनी नोगोराव बैराथि मुंनि गोदान बर' हटेल बेखेवदों। गुबुन गुबुन रोखोमनि बर'नि गोथाव ओंख्रिफोरखौ खम बेसेनावनो गोगै बे हटेलाव मोनजागोन। चिरां जिल्ला बिजनी सहरनि रेल गेट साहा जयमती मेडिकेलनि अपोजिट बिल्डिंआव गोदान बैराथि हटेलखौ बेखेवदों। मख'नो गोनांदि बे हटेलाव बर'नि गासैबो जाग्रा ओंख्रि जेरै अमा दाउ, बोरमा एम्फौ, अनला दाउ, सबाय साम', नारजि अमा बायदि बायदि बर'नि जाग्रा ओंख्रिफोर मोननाय जागोनखौ आरो जेसे हायो साबसिनै गोग्गो आदार जाहोगोन होननानै फोरमायदों हटेल बिगोमाया। बे समाव हटेल बिगोमा फोरमायनाय आबुं बाथ्राखौ खोनासंना ला। खुलुमबाय गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम। दिनै बे बैराथि हटेल खुलिदों जोंना बाजै, ओमफ्राय आंनि आदा जायो। ओमफ्राय बिराद मोजां जोंनि बर'फोरनि नामै खुलिदों बैराथि हटेल। भगबानाव आं आर'ज गाबो जाहाथे मोजाङै मोजां सोलिलांथों जोंनाबो बाजैनि हटेला। ओमफ्राय बेखौनो बुङो जे जोंना बर'नि खायद' गासिबो मोननो थांगोन बाहाय। एम्फौनिफ्राय साम'निफ्राय हांसो, अमा, दाउ गासिबो मोनगोन। नोंथांमोना फैनानै बाहाय जाफैदो। ओमफ्राय माबायदि मोनदों नोंथांमोना बिथांमोननि कमेन्टआवनो बुंहर माबायदि जादों। बर'नि जेब्लायबो सापर्ट खालामनांगौ बिजनेसाव, जोंहा बर'फ्रा जेब्लायबो आवगायलांनांगौ। दानि समाव माने ओरैनो थानो नाङा। जोंना बाजैया बिराद मोजां मोजां साननानै माने बे हटेलखौ खुलिदों। बेनिखायनो बयबो सापर्ट खालामनांगौ जाहाथे उनाव बे हटेला बायनानै थाङा, माने गोमानानै थाङा आरोखि, जेब्लायबो आवगायलांबाय थाथों बेनो। गिबियावनो आं साफ्रोमबो रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरबाय। बिजनी नोगोराव रेल गेटनि साहाथिं थानाय जयमती मेडिकेलनि साखाथियाव बैराथि हटेल मुंनि मोनसे हटेल खुलिनाय जाबाय। नोंथांमोनहा आंनि बे हटेलाव सानसुथिरनि आदारखौ जाफैनो हागोन। आं साब सिखोनै बेहाय जाहोनायनि राहा लागोन आरो नोंथांमोनहा जोंनि बर'नि जि जानाय आइटेम बेखौ मोनजानो हागोन। जेरै दाउ, अमा, सबाय, अनला दाउ, सबाय साम', बोरमा बेदर बेफोरबायदिखौ जाफैनो हागोन आरो जुदि फैयोब्ला जोङो बेहाय आंनि बेहाय जि दं आरोना बे माबायाव आंनि हटेलाव जि दङ आं बेखौ साब सिखोनैनो नोंथांमोननो जाहोगोन। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।